सानदों आरो जुदि बेबायदि खामानि मावबाय थायोबा जों आयेनगत जोङो बेबस्था लागोन आरो जों लाखागासिनोखा আৰু বিটিএডি থকা সকলোৰে লগতো আমাৰ আলোচনা চলি इंस्टीट्यूट उनको दोबारा शेड्यूल ट्राइब बना नहीं सकते हैं, तो इसलिए जो भी रिकमेंडेशन असम गवर्नमेंट खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारौथि थांखिब्ल' इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखायनो आङो माखासे गोदान गोदान भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर जों दिनै गिबिसिन थारावनो नैबे ग्रुप अफ मिनिस्टारनिफ्राय सासे दैदेनगिरिया मा बाथ्रा बुंदों बिनि सायाव जोङो सावरायलायनोसै नैथियावहाय जोङो नैबे बर्डसुनि माखासे मावथिफ्रा मा बाथ्रा बुंदों बिनि सायावनो जोङो बिजिरलायगोन थामथियावहाय जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मामाया मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय बे समाव रायजोफोर नोंथांमोना खोनासंग्रोदो सासे ग्रुप अफ मिनिस्टारनिफ्राय मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासं ये जो 6 कम्युनिटीज़ है उनको शेड्यूल ट्राइब स्टेटस इसलिए नहीं मिल सकता है क्योंकि 1947 में जब आसाम का एक्सक्लूडेड और पार्शियली एक्सक्लूडेड एरियाज थे उन पे जो बर्दोलोई कमेटी का जो रिपोर्ट था उन उस टाइम पे कहा था कि आदिवासी जो लोग हैं आसाम में शेड्यूल ट्राइब स्टेटस नहीं दिया सकता है इसलिए 1950 में जब कॉन्स्टिट्यूशन शेड्यूल ट्राइब्स ऑर्डर आया ये 6 कम्युनिटीज़ थे नहीं और दूसरा ये है कि 1965 में जब लोकुर कमेटी का रिपोर्ट आया था वहाँ पे भी स्पेसिफिकली मेंशन किया कि इनको शेड्यूल ट्राइब स्टेटस नहीं मिल सकता है और अभी तक असम सरकार का पोजीशन ये रहा कि ये लोग शेड्यूल कास्ट का अंदर अदर बैकवर्ड क्लासेस में हैं तो 1993 में जो असम का जो असम इंस्टीट्यूट फॉर रिसर्च फॉर शेड्यूल ट्राइब्स एंड शेड्यूल कास्ट है उन्होंने रिसर्च करने के बाद पाया है कि ये 6 कम्युनिटीज़ आधा बैकवर्ड कास्ट है तो कास्ट सिस्टम में आते हैं तो अगर कास्ट सिस्टम में आते हैं तो सेम इंस्टीट्यूट उनको दोबारा शेड्यूल ट्राइब बना नहीं सकते हैं तो इसलिए जो भी रिकमेंडेशन असम गवर्नमेंट ने दिया है वो कॉन्स्टिट्यूशनली और जो प्रोसेस है जिसमें शेड्यूल ट्राइब्स कम्युनिटी को आइडेंटिफाई किया जाता है वो बुनियादी दौर पे नहीं है तो इसलिए हमारा जो कंक्लूजन है जो प्रैक्टिस है जो लॉ है और पुराना कमेटी का जो फाइंडिंग्स है उस बेसिस पे इनको शेड्यूल ट्राइब स्टेटस नहीं दिया सकता है निश्चय रायजोफोर मिसा मिसि आसामनि चिफ मिनिस्टार आरो बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारी बिसोर सानैया बर'फोरनि गेजेरावहाय पलिटिक्सनि थाखाय गोबां दावराव दावसि खालामबोबाय न' सावग्लुंलायहोबाय सोरखौबा बुग्लुं बुग्लां खालामहोबाय आरो हिंसा हिंसाया बे थासारिखौहाय सोमजिहोबाय नाथाय दिनै फैयै फैयै जोङो क्लियारलि खोथाखौ खोनानो मोनबाय एसटिआ रिजेक्टेड जाबाय एसटिखौ होनो हाया एसटिखौ होनांगौब्ला माखासे क्राइटेरिया थानांगौ बेखौहाय बयबो मिथिबाय नाथाय बेखौ मोनथिसेयावबो माखासे नन एसटिफ्रा हाग्रामा महिलारिनि सायावहाय फोथायनानैहाय बिसोरो हाग्रामा महिलारिखौहाय भट होबाय 28टा सिट देरहाहोबाय नाथाय 28टा सिट देरहाहोनायनि उनावबो हाग्रामा महिलारिया बिपिएफ पार्टीनि सीएम बिथाङा बिजेपि पार्टीजोंहाय थाफानानै खामानि मावनो गोनां जाबावबाय हयथ' फोथायदोंमोन बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा साफ्रोमबो बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारिया जुदि सिंगल लार्जेस्ट नाम्बार लानानै देरहायोब्ला बिथाङा गाव हारसिंनो सरकार दागोन होननानै नाथाय गैया गासिबो फेलें दा बे समावहाय आं बेखौबो बुंनो सानो जिमान आमार बर' জাতিৰ মাজত যিমানে নন এসটি আছে আৰু অসমত থকা যিমান নন এসটি থকা মানুহ আছে এই নন এসটি থকা মানুহবিলাক এতিয়া গম পাইছে এতিয়া এসটি নাপায় ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা মামাৰ এসটি নাপায় আৰু হাগ্ৰামা মহিলাৰীৰ পৰা এসটি নাপায় एसटी दिया मालिक तो डॉक्टर हेमंत बिश्व शर्मा सार নহয় আৰু বিপিএফৰ পাৰ্টি सीएम हाग्रामा महिलारी নহয় বলে এতিয়া গম পাইছে নহয় জানো না এতিয়া গম পাইছে নহয় জানো মিছা মিছি এনে কাজিয়া লগাই দিছে আমাৰ অসমত না 5 বছৰ আমাৰ অসমত ইমান শান্তি আছিল কোনো জাতিৰ মাজত সংঘাত কৰা নাছিল কিন্তু এই নতুন সরকার আহাৰ লগে লগে আমাৰ অসমত বহুত সংঘাত হৈ গৈছে আৰু জাতিৰ মাজত কিবা খাজিয়া লাগাই দিছে এনেকুৱা সরকার আমাৰ নালাগে আহক এতিয়া আমি নতুন সরকার বিচাৰিম হয় না নাই
रायजोफोर बे समाव जों बयबो मिथिबाय एसटिआ जाया दा एसटिआ जाया होनना मिथिखानानैबो रायजो राजाफोरखौ आन्दायहोनानै ब्लेम खालामनानैहाय बिपिएफनि सीएम आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिसोर सानैजों ज' लोगो जानानैहाय बिसोरो इलेक्शनावहाय देरहाबाय नाथाय बे समावहाय जेबो खामानि होआखिसै दानिया बे समाव फैदो नैबे बनसुनि माखासे मावथिफोरनि बुंनायखौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव खोनाखाबाय बिसिनि बुंनायखौहाय आं रिपिटबो खालामला नाथाय सासे मानसिनि बुंनायखौ ससे खोनासंदो नोंथांमोना नाखि 29 आवहाय 29 मामोनलाय अक्ट'बर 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 माब्रै गोसोआव थानो माब्रै डेटफोरखौ गोसोआव थानो रायजोफोर बनसुनि माखासे मानसिफ्रा लोंनाय जानायजोंनो साग्लोबनानै थायो हयथ' बिसोरबायदि मानसियाबो लैहोर लैहोरजों ज' थाफानानैहाय इन्जय खालामो खोमा ना बेखायनो बिसिनियावहाय बेबायदि बर' हारिनि थाखाय जातिनि सायावहाय साननो हानाय माखासे गोहोआ गैया आरो दिन थारिखफोरखौ सिन्थायनो बावज्लायो ना दिनै आङो सानदों बिसोरबायदि मानसि थानायखायनो बिपिएफ पार्टिया गोहोगोरा जादों मानो बुंदों बे बाथ्राखौ आङो मिथिगौ ना थांनाय 29 अक्ट' खालार खालि जेब्लानाखि सेक्रेटारियेटआवहाय बुफाय बुसिया सोमजिदोंमोन नैबे सोमजिनायनि उनावहाय बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा क्लियारलि बाथ्रा बुंदों आंहाबो फरायसाफोर दङ गोसो जायोब्ला बुलायनोब्ला ना जुजिलायनाय बिखाफोर दांनानै जुजिनायनि मेन जाहोना जाहैबाय बिसोरबायदि मानसि थाफानायनि थाखायनो दा बर'फोरनि गेजेरावहाय मोजां गाज्रि सायख'नो रोङै माखासे फरायसाफोरबो दङ दा नैबे मोजां गाज्रि सायख'नो रोङै फरायसाफोर थानायनि थाखायनो बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारिया गावखौ बिखा फोरदांनानैहाय रायजो राजाजोंहाय जुजिनाय जोङो नुनो मोनदों नाथाय बे जुजिनाय बाथ्राया सोरनिबा बबेबा जाथियावहाय जुदि सोरबा इएमआ बेबायदि बुङोब्ला सोरबा सीएमआ बेबायदि बुङोब्ला सोरबा चिफ मिनिस्टारा बेफोरबायदि बाथ्रा बुङोब्ला अब्ला हयथ' अरा जोंब्लावजोबगोन ना जोंगौमोन नाथाय जोंनि बर' हारिया एसेबां हिंसा अनागारिखौहाय हास्थायालासे बिसोरो एकमात्र कन्ट्रल खालामनो हायियावहाय सेक्रेटारि बिल्डिंआव हाबनानैहाय बिसोरो बुफाय बुसि खालामनाय जोङो नुनो मोनदों मात्र बेसेखिनिल' दा बेखौ लानानैनो बिसोरबायदि बनसु सापर्ट खालामग्रा हाग्रामा महिलारिजों फिसिनानै दोनजानाय बिथांमोना दिनैनि समावहाय सोंख्रावबायनाय जोङो खोनानो मोनदों रायजोफोर बिसोरो बुंबावदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटि ना बे गंनै मुलुगसोलोंसालिखौहाय हाग्रामा महिलारि बानायदों हाग्रामा महिलारि बानायदों बिथाङा सरखाराव जिरायखादोंब्ला बिथाङानो बानायाब्ला सोर बानायनांगौ जाखो नोंनिनो एम्फा हा नोंनिनो एम्फा बानायनांगौ अब्ला हा हाग्रामा महिलारिया गावनि बिफानि सम्पथिजोंहाय बे बड'लेण्ड इउनिभारसिटि क'क्राझार इउनिभारसिटिखौ बानायदों नामा रोजा रोजा बर' हारिनि थै बोहैनायनि उनावसो बे बड'लेण्ड इउनिभारसिटि क'क्राझार इउनिभारसिटिया फैदों नोंहा जुदि साननाय नलेज गोनां नों फरायदोंब्ला गियान दङब्ला नोंसोरो बेफोर बाथ्राखौ बुंनाय नङामोन दिनै बर' हारिनि थै बोहैनायनि थाखायसो बर' हारिया बे बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ मोनदों क'क्राझार इउनिभारसिटिखौ मोनदों मेडिकेल कलेजखौ मोनदों सेक्रेटारि बिल्डिंखौ मोनदों बे गासैबो रायजोनि मबे नोजोरखौ नायनानै हाग्रामा महिलारिनि बुंदों नोंसोरलाय हा बुफाय बुसि खालाम सेवहांगार खालाम बे रायजोनि बियो खहा जागोन रायजोनि खहा जागोन सोरबा हाग्रामा महिलारिनि पकेटनि फैसाजों लुनाय नङा बियो मिथिबाय दा जेरै थांनाय इलेक्शन समावहाय काउन्सिल इलेक्शननि सिगां बिक्रम दैमारिमोन बायदिया बुंदोंमोन कास्टम बसुमतारिमोन बायदिया बुंगासिनो दङ दाबो बुंगासिनो दङ कास्टम बसुमतारिमोन बायदिया हाग्रामा महिलारिनि सेक्रेटारियेट बिल्डिं हाग्रामा महिलारिनि बड'लेण्ड इउनिभारसिटि नोंसोरबो बे एखे जोलैनिनो दा बिसोरखौ सोर फिसिनानै दोनदों हाग्रामा महिलारि फिसिनानै दोनदों मा नलेज दङ अब्लालाय बिसोरनाव बनसु मानो दादों मानो बड' स्टुडेन्टस इउनियन बानायदों हा बेबायदि फरायसाजों फरायसा नांज्लायलायनोसो बानायदों नोंसोरो सोरबा सासे लिडारनि फैसा लानानै गावजों गाव नांज्लायनो नागिरनाय बेखौ मानो दादों अब्लालाय
BSU मानि खारनै नोंसोरो BSU लादों ST नि बेलायावबो BSU आ सापर्ट खालामाखै दिनै आबसुआसो अल बड' स्टुडेन्टस इउनियन आबसुआसो गासैखौबो होबथाजोबदों गासैखौबो गसंथेदों नाथाय बिसोर बायदि मानसिया बहा उन्दुनानै थादों हारिनि थाखाय साननो रोंदों बिसोरो गोथौयै साननो रोङाब्ला ससियेल मिडियायावहाय बाथ्रा दाबुंथार फिउचारनि थाखाय सानग्रा नङा BPF पार्टिया मिथिबायना जों साफ्रोमबो रायजो राजा नुगासिनो दङ बे समाव रायजोफोर थामथियाव खोनासंदो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मा बुंदों স্যার মিত্রতা BTAD মিত্ৰতা সম্পৰ্কটো আজি আমাৰ বৈঠকত আলোচনা হৈছে আমি তাত কেনেকে মিত্ৰতাৰ প্ৰসংগটো সমাধান কৰিব পাৰোঁ তাৰ বিষয়েও আজি আমি দীঘলীয়াকৈ চৰ্চা কৰিছোঁ আৰু অনাগত দিনবিলাকতো আমি এই বিষয়ে চৰ্চা কৰিম আৰু BTAD থকা সকলোৰে লগতো আমাৰ আলোচনা চলি আছে আমি বিচাৰো যে সকলোকে লগত লৈ চলা ৰাস্তা কি আছে স্যার बिथांनि बुंनाया कारेक्टआनो बाथ्राया थार बाथ्रा जों बर' हारिनि लिडार्सफ्रा गुबुन हारिखौसो एरख'नांगौ बर' हारिखौहाय गावनि जायगायावनो मानो एरख'नो नाथाय बेयावबो सायख'नांगौनि बाथ्रा दङ जों बर' हारिया बर'निनो हा होननानै मोनफ्रोमबो हाग्राखौ सिफायनानै जे थेर बेथेर धंस खालामजोबनांगौ लान्दा खान्दा खालामनानैहाय हाग्राखौहाय साफा खालामनांगौ बेबो नङा जोङो बर' हारिनि थाखाय बर' जाथिनि थाखाय जोंनो हाग्राखौबो नांगौ जाखिनि सरकारा होयो बेसेखिनिखौहाय जोङो गनायनानै लानांगौ दा जेसेबांनाखि हा गैया बे हा गैयिफोरनोहाय सरकारा हा होनांगौ गावनि हारिनिखौलाय मानोथो एरख'नो ना रोजा रोजा हा दङ हा गोनांखायानो हाजार हाजार हा बायनानै लानानै दङ दा बैसोर बायदिनिफ्राय हा गैजायिफोरनो होनांगौ लिडारफोरनि खामानिया बेसो दा आं बुङाखै माब्लाबाबो बर'खौ इभिक्सन खालाम होननानैहाय बर'नि जायगायावनो बर'खौ मानो इभिक्सन बर'नि हा गैजायिफोरनो हा पाट्टासो होनानै होनांगौ दिनै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जेरै बुंदों बियो आसामिसखौ एरख'दों नामा बेथ' आसामिसखौ एरख'वाखै बियो गुबुन देशनिफ्राय फैनाय मानसिफोरखौ इलिगेलि हाबनायखौसो बियो एरख'दों जोंनि बर'फोरनियावबो इलिगेल हाबनानै थानाय भिजारल' नङा जेसेबांनाखि इलिगेलि हाबसननानै दङ बिसोरखौ एरख'नांगौ बेयाव माबा गोरोन्थि जागोन नामा अब्ला रायजोफोर नोंथांमोना मिथिजोबखागौ आं इसेबां बुंनो सानला दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनाय जाबाय गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि